आन्दोआव थानानै आङो खुलुमहरबाय नोंथांमोननिसिम आङो नैबे रिक्सा सायाव दङ जों दा थांगासिनो माने ओंखाम गोरलै आरो निउ इयारनि हिसाबै जोङो माइ गायग्रा जों आबोन दुब्लिया बहाय ज' जागोन आरो दा थांगासिनो दङ दा रिक्सा सायाव दङ नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ अननानै नायदो आरो ओंखाम गोरलैनि बोथोरथ' नङा ओंखाम गोरलैया जाखांखाबाय माने जोंखौ ज' जाहोगोन आरो बियो भइस टाइपिं खालामना होबाय आङो नोंथांमोनहा गाज्रि दामोन बिदिब्ला नायलांदो आरो आंनि भिडिअखौ अननानै हाथिजोब्बाय सिबाय ओरैनो दोनबाय बायो बेबो बहा बायनाय मिथिगौ दैजिङाव बायनायमोन बियो मिथिबाय दैजिङाव रेस्ट लाबाय ओंखाम जाखांनानै ओमफ्राय दा दसे उनाव थांनोसै आरो थगायदों नंखाय जायाखैनो बे भिडिअखौ उनाव होनो नागिरदों बानायखादोंबाल आङो माने बाल मोन्दों बानायखाबाय आरो बाल मोन्दों बानायखाबाय लास्टनिखौ खर'आव बानायदों खिन्थु खोथाया नंगौ ओमफ्राय बे फार्स्टबाबो लास्टआनो जागोन आरो मेकारफोरनि ब्लगारफोरनि आखल औ थिगैनो दं लोगोफोर ओमफ्राय बिराद सान्दुं नालाय जोङो सहैनानै माने गारि खिथुआवहाय सायख्लुमाव जिरायनानै थाबाय थादों आरो माने संग्राफोर दंखायो नालाय संग्रा बिदिनो लाखादों बेनि थाखायनो जों दसे ओरैनो टाइम पास खालामनानै जिरायनानै थाबाय आरो मा हाखो जोंहा मेनलाबाबो सामब्राम गुफुरखौनो हाथारबाय नोङो दाबो जुरियाखै नामा ओमफ्राय जुरिनांसै गोथाव ना मुला खाजि जानांगौ ओमफ्राय मैगं हाग्राफ्रा नै जोंना बेनो ओंखाम गोरलै बेनो निउ इयार होनदों नामा मोननैजों ज' खालामबाय माथो मेनला आंलाय मोनसेसो खालामगोन सानदोंमोन दाना मोननैजों बोरै खेबसेनो जानांगौ मोनफा जाबाथ' खेबनै मोनजागौमोन ना जों खनसेल' जाहोबाय संनो रेडि जाहांबाय माजों मा संगोन नैबे अमा नामाथाय अमा खारि माबा लाफा नागिरबावदों होनदों नामाथाय बाजाराव बै न'आ ना माबा अमा फार्म जाहैदों माबानि मनिराज ना मा होनोमोनलाय प्रमेला मेदामनि फंबाय बिनि अमा फार्म ओरै बे हाग्रामा साइडनिफ्राय ओरै फैबाय लामाया ओमफ्राय ओरै जाजेरै सहैयो बेजों ओमफ्राय जों दा जागोन नैबावनो नैबाव दैखर दङ नैबावनो जों माइ गायफैग्रा दुब्लिया पिकनिक पार्टिनि सालाद खादों सालाद गाजर मुला थाइबें बैग्रि बादि नुबारदों दे बैग्रिबाथ' गबसे जाखासिगौमोन बैग्रि नङा बैग्रि नङा हेल' नोंथांमोन नोंसोरबो मा खालामनो फैदों पिकनिक जानो फैदों पिकनिक बे बैग्रि बिफां फिसायानो जि मोजां साया होनानै बावनो जिरायगासिनो दङ आरो बिसोरो 2024 नि डिसेम्बर 28 आव पिकनिक जानो फैदों खालमासि बे बैग्रि बिफां देरबावबा एसे आरो साबसिन जाफैबावगोन लास्ट उइक 2024 डिसेम्बरनि लास्ट उइक माने नैबे दुब्लियाव माइ गायनायखौ जानो होनना फैदों ओंखाम गोरलैजों निउ इयारजों क्लास ओंखाम गोरलैजों निउ इयारजों क्लास खालामनायनि पार्टि ओमफ्राय नै बैयाव दा संगासिनो दङ संग्राफोर ओमफ्राय नैबेहाय बैग्रि बिफां सायाव जिरायनानै दङ आरो जोङो बिथाङा मा होनदोंमोन आंनि लास्ट फिनिशिंनि भिडिअ खालामनायनि गेजेराव बुंफिननाय बिथाङा ब्लगारा ओरैबायदि थगायसुला नङा औ दे बे भिडिअआहाय नै दा स्टार्टिंआनो जायाखै ओंखाम गोरलै जायाखै दासो संखांगासिनो दङ ओमफ्राय बे भिडिअखौ फिनिशिंआव होनो बानायगोन आरो ओरैबायदि ब्लगार बियो बे भिडिअ मेकारफोरनि बुद्धिबारा बियो बानायखाबाय आरो दाहाय दाहायसो जौ लोंनानै बेरांनां जागोन नालाय आलु फिनिशिंखौ बानायखाबाय दंखायो मोनसे दंबावोमोन नांग्राङा नै मेरलाथार नांग्रां गोजा गासिबो नांग्रां गोजा होनानै
ओमफ्राय गोसोमना अबे गुफुरनिजों अमा बेदर आं नोंसोर राननाय नालाय आंहा जाबाय थानोसैल' औ सफोरनो आं दिन्थिखौ नुबाय रिजेक्टआ बारा गोरानथार माथो माबा फुराबाय नामा रिजेक्टआ मोजां गोदोखौ होदेराखै दासो आराम खालामहां जादों खालामाखै आरो ज' मोजांसो मोनो बानायखौबो मोनाना ज' गायोबा मोजां जा गाज्रि जा मिथिबाय रंजानाय जा थैस' थांस' जा जों लोगो मोनलायबाय थादों इसोरनि आर'ज गाबनायाव आङो माने इसोरखौ बुंखायो नोंसोरखौ मोनलायबाय थाथों बा नोंसोरबो जोंजों मोनलायबाय थाथों इसिबां हागौ इसोरनि अननायाव आरो मानसियालाय दिनैसो दं बिदि ज' जालायदों गाबोनबा सोर थैगोन सोर थांगोन आजिखालि थाब थाब थैथारो दासो नोंसोर दासो जाग्राफ्रा जाबाय ओमफ्राय नै रायजोफोर आं मोनसे खोथा बुंनो दे नै बे मानसिखौ मानो ओरैनो दोनबाय थाखो मानो ओरैनो दोनबाय थाखो एसे सैमा अरलाय होनो थिनदो ओइ नोंथांमोन लोगोफोर सोरनोबा नांगौबा नै बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होना होगोन दे रायजोफोर ओरैनो दंथारो बियो माने बे नागिरना लायाथाय नागिरदों मोजां नागिरदों सानबायमोन लागोन लाया बिबा लानांगौ एबार जों दङ फरायग्राया मा बिदि सिरि थाबाय थानांगौ मावग्राफ्रा नै मालाय मावदोंबो जादोंबो नङा होमबा लादोंबो बिदि नङाबा बोरै जालायखो गावनि एसे खाहानिखौ खोन्थालाय हायोबा जोंनाव खाहानि गैथाराहाय थायो खाहानिया बयहाबो थायो बयनावबो थायो ओमफ्राय नोंना मारै जाया खाहानिया खोन्थादो जोंना हौवायाथ' बेहायनो मावफैलाबायोमोन ओमफ्राय बोरै लोगो मोना बोरै लोगो मोना माने लोगो मोननायाथ' थायोना अनेक सिख्लानि खोथा अफलाइनजों ना अनलाइनजों मोजां मोनबाय आं हाजिराजिरिनिसो नै बै ना ओइ नुफुरनाय गामियानो जियाजिरिया होमबालाय दे होमबालाय जोंहा नै बे बिथांखौ आसा मावोनो लोगो मोन मेनलानि हिनजावा नोंनि बिहामजो जालायबाय जोंना मेनला नङाबानो गैबावा हालेवग्राया ओमफ्राय ओंखाम जाग्राफ्रा सान्दुंआ ओरैबायदि थां दा खैथा जाखोथाय ओमफ्राय 3टा नायजायोथ' आरो औ नों बेयाव थांफिननाय मेनला नों बेयाव थांफिननाय मेनला ओंखाम खामनाय लाबो आंनो खामनायसो जागोन आं मानो खामहोआ नोंलाय ओंखाम खामनायसो नांगौ आंनो मेनलाया ओंखामखौ खामहोजोबदों ओमफ्राय आंनो जासिबाय थाबाय नालाय ओमफ्राय दा बिहरनानै जानांसिगोन आं उफाय गैया ओमफ्राय नङा नै ओंखामा नैबे खामनाय होमारबाय आरो नै गोथाव बे जोंहा लागा ओंखाम खामनायखौ होमारबाय नै मेनलाया आंनो ओंखाम खामनायखौ होजोबबाय साफा गारि खिथुआव ओमफ्राय नै मा लाइ लथर दङ गासिबो सोखाबाय आंनि बेकग्राउन्डआव नुदोंना नोंथांमोनहा जायै लोङै गासिबो थिखोखाजोब्बाय गारियाव दा थांसैल' ओमफ्राय
निजोम जायगाया जि मोजां मोनोना थाबाय थानो बाहाय ओमफ्राय दा बेलासिबाथ' बिराद मोजां जागौमोन दा सान्दुं थां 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 बेलासियाव बरिया जाखायो खिन्थु ओरै जायै लोङै दाना ओंखारजोबनोसै चला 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 थांसै एबार थांसै गोलैबाय जिरायनोसै बाहाय नै गंसेयाव होमबा आंनि भिडिअआ बेखिनियामोन आङो भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जानोसै माने जोङो जाखां लोंखां ओंखारबाय जोङो नै दा दसे जाखांनानै गारि खिथुआवहाय आङो दसे थादों आरो ओमफ्राय दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जायफोर गोदान आंनि भिडिअआव हाबफैदों आरो अननानै एसे थाबैनो मनिटाइसफोर जायो खोमा जाहांहां जानानै दङ बिदिबा बाय बाय लोगोफोर